माबायदि आरो बे हिन्जावा जाथिनि मुङाव धोरोमनि मुङाव माबायदि गावखौल' गिदिर साननानै जोंफोरनि बर' मानसिखौ मुगै होननानै बुंदों। बेबायदि मानसिबो थायो। जोंफोर बर' मानसिया दांब्लालाय मा सुवा थांनो बेयावलाय मा इसिबां दुखुनांथावना बाथ्रा बुंखो बे हिन्जावा। खोनानानै दुखु मोनबाय आङो जा खामानि नागिरनानै फैदों बे हिन्जावा आरो मा बुंखो। जोंफोर दांब्ला मालाय सुवा नांगोननो पाप नांगोननो मासे गाज्रि हिन्जाव बे। मानसिजों मानसि बेबायदि मुगैलायनाय थायो आरो मा जातनि मानसि थायो हमनोनो हाया। आरो नागिरहैबावनि र' दरजा बुहैबावनि बै न'खरसिनाव खिसानि बिसिनाव मोनोआनो। एसे रायजाबा रायजासिगोन आरो फैसा 100खौ मोनबानो जागोन आङो। आदाया मा मोखां सोम सोम जना थाखो? आदा मा जाखो? गथ' सासे मोनदों होननाया? गैया गुबुनसो अख्रां नङा। अख्रां साननानै गोसोखौ बेसे सान्थि मोन्दोंमोन आं। बिसोरखौ लोगो मोनसिगोन र' बिसोरखौ मोनसिगोन होननानै। गैया बेबो फेलें जाबाय। आदा आंनि बाबै हस्पिटालावनो मोजाङै सोंफिनब्ला सोरनिफ्रायबा मायबाफोर मोनगोन नामा? बा सिसि केमेरा लागाया नामा बेयाव? नुगौमोन खोमा खिसानि। गैया गभर्नमेन्ट हस्पिटाल अबाव सिसि केमेरा लागायनो। आरो सोंनायाथ' सोंजोब्बाय हस्पिटालफोराव। गैया रावबो मोनथिया होननानै बुंदों। केयारलेसथार नामा हस्पिटालानो मानसि गोमालायो। बेबायदिनोथ' बुंनांसिगोन। रावबो सानाखैबो बेबायदि लांगोन होननानै। दा मा जागोन होनबा आदा? अबाव मोनगोन दा बिसोरखौ नागिरनानै? मोनथिला। हल लाइफ आं गावखौनो दायनिगिरि होननानै सानना लाबाय थासिगोन। आं गावखौनो निमाहा होनो हानाय नंला। बेफोर गासैबो आंनि थाखायनो जादों। नोंहालाय मा दाय दं आदा बेयावलाय? आंनिनो दाय आगै आंनिनो दाय। आं बिसोरखौ बे जायगायाव एंगारनो हरनो नाङामोन। आंनिनो दाय बेफोरो। हाबिलाबो आंखौ मोजां मोनो होननानै मोनथिनायनि उनावबो आं बिसोरखौ बै जायगायाव एंगार हरदों थानो। इसेबां बे राजायाबो बेयावनो थानो नागिरखादोंमोन। आं जुदि हाबिलाखौ एसे जर खालायनायमोनब्ला बिबो बेयावनो थालांगौमोन खोमा। आंबो गोसो खुसियैनो ओजों थांनो होबाय। दा नुबायना आंनि मोनसे फिसा गोरोन्थिनि थाखाय बिसोर साजाखौ मोननांगौ जाबाय। आदा नों गावखौनो मानो दायनिगिरि साननानै लादों? बेयाव नोंनि जेबो दाय गैयाना। हाबिलाया गावनो थांखादोंना नोंथ' थानो होखादोंमोन। दा नों थानो नागिरै मानसिखौ माबायदि जर खालायनो? मालाय गावआनो थांनो गोसो दंखायोमोन हाबानि उनाव थाफैखागोन होननानै। थां आथिं आखाइ सुहैदो आं ओंखाम खुरनानै दोनदों। मायबा मोनसे जागोन दे आदा। इसोर दंना आरो पुलिसाबोथ' नागिरगासिनानो। मोनगोन दे सानसेबाबो। नोंनि गोसोआ मा बुङो आगै? बिसोरखौ मोनगोन ना आगै? हाबिलाखौथ' अख्रांखौथ' फैफिनगोन ना बिसोर आंनि जिउआव? मोनफिनगोन ना आं बिसोरखौ आंनि जिउआव? मा बुङो आगै नोङो? हाबिलाखौ आं मोनफिनगोन ना आगै? आदा मोनफिनगोन। बिसोर जोंफोरनि जिउआव फैफिनगोन। गैला हनै सान्दुङाबो थांलायबाय। मा खालायदों? सान्दुङाबो थांबाय। दिनैनो थैसिगोन बायदि मोनदों आं। दिनैनो थैसिगोन आं। है साला सैमा जिउलै आंनाबो। ओरैबायदि ओंखाम उखैदों आं मा खालायनां। जिबौफोर फैनायबाबो बुथारनाबाबो जागौमोन आं। जिबौ मानि जागौमोन आं। ओरैबायदि उखैदों आं ओंखाम। एम्फौ मासे गैया बे फाफि हाखर दन्दराव। साला ओरैनोबा एम्बौ जिबौनि साला आंखाल गैया। एम्बौ मोनबाबो जागोन आं जिबौ मोनबाबो जागोन आं दा। बैयाव थनैसो बन गोग्लैनानै दङ। बेखौनो अर जरायना नायनि र'। अर जरायनो हायो ना हाया? अरखौबो माजों जलायनो दा? आंनाथ' ओरैनो सिफियाव लाइटारबो थायो। लाइटाराबो गैया। अन्थाइजों अन्थाइ देबोला अर जोंगोन ना जोङाथाय ट्राइ खालामनो नायनि र'। थैया दानो थैया आङो। बेबायदि आंनि जिउखौ आं बेबायदि हाखराव गोग्लैनानै एंगार हरा आङो। साहस गोनां मानसि आं बेबायदि हार मानिया आङो जेना आं बे हाखरनिफ्राय दन्दरनिफ्राय बायजोआव ओंखारथारगोन। आब'आ दाबो फैयाखै? आं उन्दुलांखनलाय लांदों। आब'आ मानो दाबो फैयाखैबा? खामानि मोनाखै खोमा आब'आ। र' बायजोआव थांना नायनि। मोनाबायानो खोमा। बिराद गोबाव जाबाय माथो। आब'आ फैनांसिगौमोन। लामाथिं ओंखारलांनि र'। आब'खौ नागिरहैनि आं। लास्ट बे न'खराव नङाब्ला बे खाथि खालायाव गैलानो आरो। बेयावबो जुदि मोना आं एबार साहा दखानफोरावसो सोंहैनांसिगोन। आइ लोक्षि नै फैदोंमोन आं गोसोखांहोनो। आइ लोक्षि दंना गैया न'आव? सालि दुगामारि फाग्लिखौ सान्थियाव थानो होआलां। बेबायदिनो एदाव फैबाय थागोन आं बिखौ।
आइ लोखि रितु आइ गैया नामायोलै रावबो हा ओइ आबौफोर सोर आइ लोखि गैया बेयाव जोंहानिसो न' बियो नोंसानिथ' न' र' बेनिखायनो फैदों न'नि मालिकआ गैया नामा गैया रावबो मादैदो आदाजों गुबुन जायगायाव थांदों मा नांगौमोन सोरखौ नांगौ नोंलाय सोरथो रुवाथि नामा आंखौ न'नि रुवाथि बायदि नुदों नामा नों आं रुवाथि आंबो बे न'खरनिनो आंखौ आदामोनाबो मादैमोनाबो बेसेबा अनखायो आंखौ रुवाथि होननानै बुंखाया बिसोरो बे न'खरनि मानसिसो आङो रुवाथि नङा आङो रुवाथिनाबो दुगा खोथाफोरानो नङालै आबै नङा आं थारमाने ओरैनो सोंदों आरो अबाव थांदों बिसोरो आङो बि न'खरनिनो आङो आबौ जायो आबौ ए मादैमोना आदा रनिखौ नागिरनो थांदों आदा रनिया गोमादों मा रनिया गोमादों माब्लानिफ्राय गोमादों इन्टारेस्टिं निउस माब्लानिफ्राय गोमादों मा नोंथांनि इन्टारेस्टिं बेलाय बोराय इन्टारेस्टिं जायो नामा आदा रनिया गोमादों बेसे टेनसन जादों नोंहालाय मा इन्टारेस्टिं थां रावबो गैया जोंहा ओंखारलां साला बिगोमाफोरा जेरै रुवाथियाबो एरैलै बे न'खरना थं गैया साला रां खिनि गोजा दुगामारि गोजा साननैसोल' था दुगामारिना नोंबो रुवाथि बे न'आ आंनिसो जाखागोन नोंसोरखौ होखारजोबखागोन आंनि मुङा हाला मावो आं फाला কি আছিলে মাইনা কি আছিল কিবা কাম আছিলে নেকি কিয় দরজা মাৰি আছিলা মাইনা খুৰা মানে দাদা খাম লাগছিল মোক ও খাম খুৰা নকলে হ'ব দাদা বুলি ক'লে হ'ব মোৰ বয়স বেছি হোৱা নাই নহয় মোৰ 35 বছৰে হৈছে কি কাম লাগে তোমাক মাইনা কোৱা কি কাম লাগে কোৱা মোৰ ঘৰত ঢেৰ সাৰা কাম আছে তুমি কৰিব লাগা মোক মানে মোৰ ঘৰত আৰু তুমি কাম কৰিব পাৰা বহুত কাম আছে কি কাম কৰিবা তুমি কোৱা বিষ্ণু ন খামানি মংগন খামাৰো যা হলেও কৰিম দাদা বাচন ধোৱা ভাত বনোৱা কাপোৰ ধোৱা ঘৰ মুছা সব কৰিম দাদা মোক মানে পইচা লাগে 100 টকা দিলে হ'ব মোক লাগে আজি দিব নেকি দাদা কামটো মই কৰিম না কাম ইটা কৰিম আহা 100 টকা কি তোমাক যিমান লাগে কিমান টকা দিম মই তোমাৰ নিচিনা ইমান ধুনীয়া ছোৱালী মই দেখাই নাছিলো বাহ তোমাৰ নিচিনা ধুনীয়া ছোৱালী মোৰ ঘৰত কাম কৰিলে মোৰ দুখন দিনে ভাল যাব আহা তোমাক কিমান টকা লাগে মই তোমাক টকাৰ ওপৰত শুৱাই থৈ দিম আহা মানে आंखौ मानो हमदों इंगारलाय एरि दे अरे जान मोर घरले तो आहा काम की तुमक কৈছো না মই হাজার টাকা দিম খালি মোর ঘরলে আহা আমার আজি কোনো নাইও আসো না তোমাক কি লাগে সব দিম মই আহা জান আহা কোনা রূপা টোকা সোলা ড্রেস কি লাগে তোমাক জান সব দিম মই তুমি টেনশন লব না লাগে আহা খালি মোর লগত তুমি আসুন হেই মাবরে बुन्दा बोराय मा सानदों नों आंखौ मा सानदों नोङो साला पापि बुन्दा बोराय जेराव थाङो बेयावनो हिन्जाव उदाल' लोगो मोनो बुन्दा बोराय सिख्ला मानसिखौ हिन्जाव मानसिखौ गाज्रि नोजोरजों नायग्रा बुन्दा साला ওই আপি ভাল কৰা নাই তই কিন্তু আপি চাই লম তক লাজ নালাগে আপনার ইমান লেথৰা মানুহ তই ইমান লেথৰা চেন্ডেল দি মাৰিম চিনি পা নাই সালা বুঢ়া পাপি বুঢ়া ইয়াৰ বাহিৰে তুমি কতো কাম নোপোৱা नालागे मक एनेगा लेथ्रा खाम नालागे मक फैसा जा साला बे संसाराव सासेबो मोजां मानसियानो गैला खोमा लेथ्राफोरखौसो लोगो मोनबाय थायो सासेबो मोजां मानसि गैला बे संसाराव मदद खालायनो हानाय साला गासिबो गाज्रि नोजोरजों लायो बुन्दा मानो बेबायदि खालायो मानसिफोरा आं खामानिसो नायनो दांदोंमोन मानो बेबायदि नोजोरजों नायो सिख्ला जाथिबानो बेबायदि नायगोन होनबा बयबो गाज्रि जायो आरो राजाया फुंनिफ्रायनो जेबो मोनजायाखै आं दा अबेनिफ्राय माइरं लांनो अबेनिफ्राय फैसा लांनो आं गाबोन गामियाव थांगोन होननानै नेनानै दं गथ'आ दा अबाव फैसा मोननो आं मानसिफोरा निखावरि होननानै मोनथिब्ला गैजारोङा होननानै मोनथिब्ला मानो बेबायदि गादबनानै दोननो नागिरो आंथ'
गाज्रि गोसो लानानै खामानि नागिरनो थाङाखैमोन आं खालि बुंदोंमोनल'सो न'नि खामानि मावगोन होननानै बेयावनो बे गुन्दा बोराया आंखौ बेबायदि आखाइयाव दांनानै बैयाव साहा दखान गंसे दङ र' एसे माबाफोर खामानि मोनो नामा सोंहैनि